जों जि थुनलाइयारि फोरबो मोनसे खुंनाय जादों खन्थाइगिरि जथुम पोएट्री फर पीस एंड लाभ होननानै दा बियो दिनै जोबसिगोन। बेवहाय भारतनि गुबुन गुबुन रावारि जोंहा खन्थाइगिरिफ्रा बेवहाय फैदों, बाहागो लाफैदों आरो जोंनि जि थांखिमोन जे बड'लेण्डआव जे सान्थि फैबाय, गोजोन फैबाय, बड'लेण्डआव गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै खामानि मावफैनो हायो आरो बड'लेण्डनि सायाव मानसिफोरनि साननाया जि मोनसे नेगेटिभ मोनसे साननाय दङमोन जे बड'लेण्डआव सानफ्रोमबो भायलेन्स जायो, बायदिसिना बेवहाय मानसि फैनो हाया, बे थासारिखौ सोलायनो थाखाय जोङो बे जथुमखौ खुंदों आरो बर' रावखौबो सारा भारतनि मानसिफ्रा दिनै मिथिनांगौ। बियो 90 सिडुलाव थिसनजानाय राव, नाथाय गोबाङानो मिथिगौब्लाबो गोबाङानो मिथिया। दा बे बर' रावखौ बयनोबो सिगाङाव फोसावनो थाखाय जोङो बेवहाय 100 लेंगुवेजेसनि गेजेराव मोनसे पोएट्री मिट खुंदों आरो बेवहाय अकल जोंनिल' नङा, जोंनि भारतनिल' रावारि सुबुंफ्रा फैदों बिदि नङा, भारतनि गुबुन गुबुन बाहेरनि गुबुन गुबुन रावारिफ्राबो अनलाइन कानेक्सन जादों। दा ओंखायनो जोंनि थांखिया जाफुंसार जाबाय होननानै जों सानो। बिथांमोना जोंनिफ्राय थांफिनबा बिथांमोना पजिटिभ मोनसे मेसेज लानानै थांगोन आरो जोंबो बिथांमोननो मोनसे पजिटिभ मेसेज दैथायहरनो जोङो नाजागोन आरो बेजोंनो बड'लेण्डनि थासारिया सोलायगोन आरो जों जौगानायनि खामानिखौ मोजाङैनो मावनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आच्चा, जों नुनो मोनोदि बेवहाय गोबां लाइमोनफोरा, जाखांफुनाय लाइमोनफोरा गाव गावनि बिजाबफोरनि बेखेवदों। बै लाइमोनफोरनि थाखाय थुलुंगानायनि थाखाय माबाफोर मेसेज हरनो सानो? थुलुंगाखांनाया मोनसे थासारिनिफ्राय फैयो। लेखा लिरदों, बेयो जोबोद मोजां बाथ्रा आरो बेखौ लेखाखौ जों बयबो फरायनांगोन। बेखौ जों अराय सम बाख्नायो जायफ्रा लेखा लिरदों आरो बयबो लिरोबासो जोंनि थुनलाइया धोनि जागोन। दा बेनिखायनो जायफ्रा दिनै लेखा लिरदों, खन्थाइ लिरदों, लेखा बेखेवदों, बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो इयुनावबो बिथांमोना जाहाथे मोजां मोजां लेखा लिरबाय थायो, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायो।